आङो मोनसे लाउदुमनि सावगारि आर'नायाव आङो बानायनो होदोंमोन किन्तु आङो बेखौ जोंनि बिजेपिनि सेन्टिमेन्ट लाना आं बानायाखैमोन। लाउदुम बिबारा बारसे नेसनेल फ्लावारखाय आं इयाव बिराद समायना नुनायखाय आं बेहाय होनाय जादों आरो बेहाय मायबा मोनसे गोरोन्थि जादोंबा आं गिबियावनो निमाहा बिग्रोनाय थाखाबाय बर' माहारि आफादफोरनिसिम। बेखायनो आङो बेखौ बारा गोलाव फोलावबाय थानो सानाखै आरो नोंथांमोनाबो जिमान ससियेल मिडियायाव जि फोसावबाय थादों बेखौ राजनिथि लाना फोसावबाय थानांला। दिनैनि बे चेप्टारखौ बन्द' खालामनांगौ। आंबो बेनिखायनो नैबे प्रेस मिटनि गेजेरजों नोंथांमोनखौ जनायहरबाय आरो बेहाय आंनि मेसेजआ जेबो दाय गैया। मेसेजआ मोनसे समायना हाय लोगोफोर खुलुमबाय बयनिसिमबो आंनि जिउनि गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ बयखौबो आंनि गोसो गोरबोजों फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय आरो सनाफोर जोंहाथ' दासान्दि ससियेल मिडियायाव जोबोद दावराव दावसि जागासिनो नङा होनबा सनाफोर। जोंनि बर' हारिनि गांसे गोथार आर'नाइ जियाव बारसे बिबारनि सावगारि बेरखांहोदों आरो लाउदुम आरो गेमस्रि मोनहा बेखौ लानानैनो जोंनि बर' हारिनि समाज सुबुंफोरा दावराव दावसि नङा होनबा बिनि सायाव बयबो दुखु मोननाय फोरमायदों आरो बिनिखायनो दा लाउदुम आरो गेमस्रि मोनहा गावसिनि गोरोन्थिनि थाखाय निमाहा बिफिनबाय आरो बिथांमोनहा दा गावसिनि गोरोन्थिनि थाखाय मा बुंखो बेखौ नोंथांमोनहा नायलांबाय थादो आरो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै लोगोफोर बिदिबा नायलांबाय थादो। नैबे आं थांनाय नै दाख्लै योगा डे जेनेबा CM सारा जोंनि मानासाव फैदोंमोन। बेहाय आङो मोनसे लाउदुमनि सावगारि आर'नायाव आङो बानायनो होदोंमोन किन्तु आङो बेखौ जोंनि बिजेपिनि सेन्टिमेन्ट लाना आं बानायाखैमोन। लाउदुम बिबारा बारसे नेसनेल फ्लावारखाय आं इयाव बिराद समायना नुनायखाय आं बेहाय होनाय जादों आरो बेहाय मायबा मोनसे गोरोन्थि जादोंबा आं गिबियावनो निमाहा बिग्रोनाय थाखाबाय बर' माहारि आफादफोरनिसिम। बेखायनो आङो बेखौ बारा गोलाव फोलावबाय थानो सानाखै आरो नोंथांमोनाबो जिमान ससियेल मिडियायाव जि फोसावबाय थादों बेखौ राजनिथि लाना फोसावबाय थानांला। दिनैनि बे चेप्टारखौ बन्द' खालामनांगौ। आंबो बेनिखायनो नैबे प्रेस मिटनि गेजेरजों नोंथांमोनखौ जनायहरबाय आरो बेहाय आंनि मेसेजआ जेबो दाय गैया। मेसेजआ मोनसे समायना माने फालियाव ओरै मोजां मोनसे पिकचार लानानै बेखौ गावगाय स्टेटास होदोंमोन। आंनि मेसेजनि जेबो गोरोन्थि गैया। जितु आंनिफ्राय लानानै बिथाङा होदोंमोन गारियाव जितु जों सानैबो थांदों बिथांनि थाखाय आंनो नोंथांमोननिसिम निमाहा बिग्रोनाय थाखाय बिथाङा जेबो गोरोन्थि गैया। आं बेखौ खुनु राजनिथि सेन्टिमेन्ट लाना होनाय जायाखै। नोंथांमोना निमाहा होबानो जाबाय आरो मायबा मोनसे आरो गोरोन्थि बुजिदोंबा नोंथांमोना आंखौ आरो निमाहा होफिन। बेखायनो आं नैबे चेप्टारखौ नोंथांमोनखौ नैबे ससियेल मिडियायाव दावराव खालामनायखौ बयबो अननानै जाहाथे निजिनि साननानै बन्द' खालामो आं बेखौनो गुरै खावलायहरबाय। गिबियावनो नोंथां खुलुमबाय बयखौबो। आं दिनै मोनसे भिडिअ लाबोनाया जाहैबाय थारमाने दा ससियेल मिडियायाव जिहेतु मोनसे माबाखौ लानानै लाउदुम ना मा होनो मनिन बर' नामा बे मोनसे आर'नाइखौ लानानै जे मोनसे बुस्थु भाइरेल जागासिनो थारमाने बिनि सोमोन्दै आं बुंनो नागिरदों आरो दा खोथाया जाहैबाय जिहेतु जोंनि ट्रेडिसनेल जितु आर'नाइ थारमाने बे बुस्थुखौ लानानै जे दिनै मोनसे राजनिथि बेलायाव जे बे बुस्थुखौ इउज खालामदों स' द्याट्स रियेलि आनएक्सेप्टेबोल आरो बे बुस्थुआ बुहुत लाजिथाव। मानो होनोबा जोङो आर'नाइखौ सासे मानसिखौ बा सोरखौबा जोङो अनार होनायाव बा सोरखौबा रिसपेक्ट बा सोरखौबा मान बावनायाव जों बाहायनाय जायो। किन्तु बे आर'नाइखौ जुदि पार्टि लेभेलाव आरो पार्टि ग्राउन्डआव लाङोबा स' बेनिफ्राय बांसिन लाजिथाव आरो शेमफुल खुनु माबायानो गैला आरो मिथिबायना। आरो बे बुस्थुखौ दिनै लाउदुमा सोर हुइज लाउदुम दिनै आर'नाइखौ लानानै बियो मोनसे पार्टि लेभेलाव दिनै CM सारखौ हिमन्त बिश्व शर्मा सारखौ दिनै बियो अनार हैदों। थिग আছে जोंखौ बर' ट्रेडिसनेल आर'नाइ हिसाबै बिसोर अनार हैनो हायो। किन्तु बेवहाय जे बिजेपिनि सिम्बलखौ लानानै मा हिसाबाव बियो दिनै CM सारखौ दिनै मानि थाखाय अनार हैखो मा हिसाबै बिनि डिजाइनारा सोर मानसिया भुलाव जाफ्लांनाय बुहुत खामानि थायो किन्तु कमन सेन्स होननाय बुस्थु थायो बे गैया नामा এইটো নাই নাকি লাউদুমৰ এইটো নাই নাকি नैबे गैया नामा दिनै कमन सेन्स होननाय बुस्थु गैया नामा मोनसे आर'नाइ मोनसे ट्रेडिसनेल मोनसे स्कार्फ बियो जायखौ जों अनार होयो मान बावो
दिनै बे बुस्थुखौ दिनै CM सारखौ दिनै अनार होनायाव दिनै BJP नि सिम्बल होनाया दिस इज आनएक्सेप्टेबल एन्ड हु आर इउ लावदुम नों सोर दिनै जोंनि बर'नि ट्रेडिसनेल आर'नाइखौ बेबायदि नोङो माबायाव बाहायनो आरो मोनसे खोथाखौ आं बुंनो जुदि बियो आर'नाइनि भेलुखौ आर'नाइखौ जे जायगायाव इउज खालामो बेखौनो मिथियाबा दिनै मा समाजनि खामानि मावनो हागोन बियो मा समाजनि खामानि मावनो ओंखारदों আজি মই বিজেপি আমাৰ যিমান সকলো আমাৰ কৰ্মকৰ্তা আছে আৰু আমাৰ CM ছাৰক মই অনুৰোধ জনাওঁ মনিন যোৱাকালি না পৰহি আপোনাৰ তাতে গৈছিলে আপোনাক যে আৰ'নাই দি আপোনাক অনাৰ দিছিলে দিছ ইজ আনএক্সেপ্টেবল আৰ'নাই অকল যদি আৰ'নাই দিলেহেঁতেন সেইটো আমাৰ একচেপ্টেবল হ'লেহেঁতেন কিন্তু আৰ'নাইৰ লগত যিটো বিজেপি চিম্বলটো তাতে যে এড কৰি দিলে আৰ'নাইৰ লগত যে বিজেপি চিম্বলটো এড কৰি দিলে দিছ ইজ আনএক্সেপ্টেবল আৰু CM ছাৰ আপোনাক মই কওঁ এতিয়া মামা যে এনেকুৱা মানুহ মনিন বড়ো এনেকুৱা মানুহ যদি সামাজিক বা ছ'চিয়েল যিটো ছ'চিয়েলৰ কাৰণে যিটো মানে কোনো কমন চেঞ্চ নাই যে আৰ'নাই কোনটো জেগাত ইউজ কৰিব লাগে নালাগে সেইটো বস্তু যদি কমন চেঞ্চ নাই আৰু এনেকুৱা মানুহক আপুনি টিকেট দি পেলাই বিজেপিৰ মান সন্মানকো কোনোদিন নাখাবি CM ছাৰ যদি নিজৰ সমাজৰ কথাটো ভাবিব নোৱাৰে কমন চেঞ্চ যদি নাই এনেকুৱা মানুহ টিকেট দি পেলাই আপোনাৰ পাৰ্টিটো কোনো দিন হেৰি কৰিব নালাগে CM ছাৰ চ' দিছ ইজ আনএক্সেপ্টেবল